Hello guys, good morning. Ini 17 September, 17 September. Ini सानाव Ambrit brikshya Andolanनि जा बिफां गायनाय हाबाफारि बेखौ दिनै बयबो गायदों। दिनै गायनानै Ambrit brikshya Andolan एपनि गेजेरजों बे फट'खौ आपल'ड होनानै दा फिथाइ मोननांगौ दं बेखौ मोनगोन। दा सरकारा दा गायनायनि मुङाव रां दान होगोन बेखौ बयबो मोनगोन। जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार हिसाबै गायदों बा गुबुन आदार्स इन्डिभिजुवेल जानानै गायदों गायनानै फट' आपल'ड होदों बिथांमोनानो मोनगोन। फांसे फन 200 रां मोनगोन आरो जेसेबां गायनो हायो एसेबां मोनगोन। जोंहाबो गायबाय बे जादों थाइजौ बिफां आं बेखौ गायबाय बेखौ फट' दिखांना लाबाय GPS मेप केमेरानि गेजेरजों। दे हाखौ होना लाग्रो Ambrit brikshya Andolan दा बिफां गायनाय हाबाफारि बे जागायजेनबाय। सोरनिया जायाखै दा दिनै हायाखै दा हाथ'वाखै। नोंसिना मा गुद दा मा गुद आलारि सेल्फ हेल्प ग्रुप गायफै बाबु सिं मा दोङो से लोगो गाबाय दख' गाबाय लोंदो। जागोन ने बिसोरनो